नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ'आवहाय खुलुमहरनाय थालायबाय आरोखि ना बोरो माबा हाग्रासो माथोआलाय हा हमाखै नाङा नों गुरा गारिनियालाय सासेसो गुरनांगौ नों गुरनो रोङो बोराय बेफोरावलाय ना हमदों मादों मालाय माइ गायदों Ơi, ơi, 사실 다 보지 않니? 막 잡아. 그래마, 막 잡아. Tàu chưa bao giờ. Tàu chưa cần làm. Đừng có nói đấy tuổi sao hả? Giờ nào skip biar na. Cái không phải mà lawan vậy. Mesinजो मानसियाव ले मथिबाबो गोगोम गायखायो दे गायदो दे बेसेबांबा स्पिड गायखायो फन हरजाबायलै नै जाबो बोलो हो दिनाव होगासिनो खेबनायाव बार जानाय फैनाय बिदि मोनदों दालांसो नङा दैयाव गोनांसै आरोना जोंहा दैयाव गोनांसै ओरै हाबलांनि नै आयौ लामाफ्रा खाथ्रासो माथो थैखागोनसो थान्दा गिदिंनाय जायोना गाखो जायो बेबायदि आरोखि ना फैना सफै जोङो नै दासो मोनफै आरोना जायगायाव बरिया थान्दा मोजां होननायसो जानोसै दैखौ एसे साखिनायबावसो आङो एसे गानायसै गुसु नामा आयौ बर'सो माथो गोगोमसो गानायदों आरोना दैखौ ओमफ्राय ओरै मालाय दुगैग्राफ्रा बा थान्दा दंलाजोबो मन्दिरबो दं आरोना ओमफ्राय जोंबो एसे दुगैसै बोथोरा मालाय गोजौगासिनो दङ नै बरिया ए राजु बेयाव मालाय फैगासिनो दासो जोङो बेयावसो मोजांथार आरोना मालाय नै दुगैजोबनो खुजोब्बाय मालाय बयबो थामामनो आयै दैया माथो बारनांगौ राजु गोथौसो माथो बारनांगौआ फैखाबाय बरिया लाबोखायो दैयाव हाबनायबा आयौ फैखाबाय हा अहाय ए अन्थाइ गैया माथो ओरैमोन नाय नङा गोलैदों अन्थाइआ बिराद गिदिरखा दंफांसो खाना फैदों आयौ खामायदो राजु दैखानाय दे खामानि फैखायो बेबायदि थान्दा अखा मोनबावनाय जायगा मोजांनि दंफां सिं गासिबो अन्थाइजों दै जिरि जिरि बोहैनाय थान्दा जिरायबाय आरोना मालाय दुगैगासिनो दङ साखिनायसै दै दङ ओमफ्राय माजा बेल' आरोना मास मोजांब्रा जिरायनो थानो थान्दा मालाय जिरायगासिनो दं बारा दाथा गैया नोङो
गस्ला गानाखै बावदां आंसो बेरायखांबाय माबाय ओमफ्राय दुगैयासै आरोना ओरैनो थान्दा माबाय जोङो नायना थाबायबाय थाया दालाय माथो थ्रोब थांखागोन आरोना हागासो मालाय नै होगासिनो दुगैनायफ्रा ओरै जिनि दुब्लि नङा जिंजों हा आयौ नङा माथो गोथौ थाबनानै लंपेन्टा सिजोबावबायसो नै मालाय होगासिनो दुगैनाया थान्दा गोजोनदों दुगैखांसै आरोना बेरायखांबाय माबाय दुगैयासै ओरैनो थान्दा जिरायबाय गुसु मोनबाय सानाबो फुरा जोंखाय दिनै गांसो गरमायखौनो मोजां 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 बेरायनो मानो जायगाफ्रा बेबायदि आरोखि गाखोनोसै आरोना फैगोनलै होननाय सानसै गाखोदोंमोन गाखोबायथ' बारखोनायजों खारनाय जादों जारलासो